नोंथांमोनाथ' मोनथिखागौ दाखालिनिफ्रायनो आब' खनजिथाया जोंनाव दंफैयो फिसालाखौहाय जोंनाव लाबोदों आरोना मन्दिरावहाय फिसालाया बार लोगो मोनदों ओमफ्राय बेखौहाय बुंहरदों आरोना आंना फिसालाया ओरैबायदि जादों होननानैहाय ओमफ्राय बुंहरदों आङो जोंनाव लाबो जोंना बिखुनजोआनो नायो होननानै बुंदों आरो जोंना मन्दिर दं नालाय ओमफ्राय गावबो दा डाक्टारनाव लांदोंमोन आरोना ओमफ्राय डाक्टारनावहाय हामाखै मिलायाखै आरो औ ओमफ्राय आङो दा बेयावनो लिंहरनाय जादों आब' खनजिथाखौहाय जोंनाव लाबो माबो होननानैहाय ओमफ्राय दा उन्दैयाबो मोजां जाबाय आरोना उन्दैया मोजां जाबाय ओमफ्राय दा फिसायानो अयथासार होनगासिनो आरोना आंनि हौवाजों आब' खनजिथाजों गाज्रि सोमोन्दो दङ माबा गोसो लायो होननानै बुंदोंना आं लिंहरनायावहाय ओमफ्राय जेन'बा बबे जायगायाव फेसबुकआवहाय दाथ' नोंथांमोना नुखादों जानो हागौ आंनि फिसायजों आब' खनजिथाजोंहाय मा होगासिनो दङ ओमफ्राय दा बेखौहाय रागा जोंगासिनो आरोना आङो नङा गारा बिदि होबाय थानायनि मानोथो बिदि होनांगौ जाखो खिन्थु आं रागा जोंनांगौबा आरोना बिदि होनाय नुबाय थायोबा आं रागा जोंगोन होनखानाय मिथिबाय दा बिदिफोरबायदि होनो नाङामोन ना बियो गावनि बिसिखौहाय आंनि फिसाखौबो फानबाय आरो गावनि हिनजावखौबो फाननानै लाबाय जेन'बा मारै बिदि हाखै जेन'बा मारै हाखै गोदाव सोरावनो मेन्टेल हग्रा खालिसो नामा बेलाय हौवायालाय गावनि हिनजावखौथ' बिदि होनो नाङामोन ना आरो आंनि फिसाखौबोथ' फानबाय बियो माबायदि मानसि बेलाय आं बांद्राय नायनानै थानो हानाय नङा दै मिथिखा आं माबा मोनसे खालामनो हागौ मिथिबाय ससियेल मिडियायावहाय बिदि गोसार होनाया मिथिबाय ओरैनोथ' फैयाखैना आङो उन्दैखौसो लोमजानायखौ आङो लानानै फैबाय दा उन्दैयाबो एसे मोजां जाबायना बेखौ मानसि बिदि होबाय थानांगौ दे आसरितलै आं बुंनो रोंला मालायनि फट' होनानै मालायनि माबा होनानै बायदि लिरनानै होनाय प्रफाइलावबो बिनि फट' होबाय ओमफ्राय दैदेननिबो होबाय लाबाय ओमफ्राय बिदि लिरनानै होबाय आं मा होनबावनो गावनि जाम्बाखौनो जेरावबो देखायनानै लायोबा बियो ओमफ्राय आं मा बुंबावनो दे आंथ' लाजिनानै आं रावनोबो देखायामोन बिनि जाम्बाखौ आंनि सिगाङाव देखायो आं सिरि थायो गोसोआव लानानै फिसाय होननानै दिनै बियो आंखौ फेसबुकआवबो मबाइल नाम्बार राननानै होबावबाय बियो दुनियानि मानसिया मबाइल नाम्बार लानानै आंनाव कल खालामबाय आरोना होमबा आं मा बुंबावनो दे मा बुंबावनो आङो रायजोफोर मा बुंबावनो आङो जेनेबा मालाय आरो दाथ' पस्ट होगासिनो बे फैसा थाइसेबो हरानो फैयानो बिदि पस्ट होदों गावनि हिनजावखौनो मा सानदों जेन'बा आं जेबो बुंनो रोंला आरोना माबायदि मानसि जेनेबा आं हाला आङो नोंथांमोनहा आंखौ गाज्रि मोनदों जानो हागौ आङो ससियेल मिडियायाव न'खरनि खोथाखौ लाबोदों सोरबा बुंहरदों आङो उफाय गैया आंखौ ससियेल मिडियायाव फानदों आङो रिप्लाइ होनांगौ जानानै फैदों आरोना आंखौ बुथारनोसो सानदों नामा बियो जेनेबा आङो थैलांगोन होमबाबो आङो फिसा सानैखौ आं गारा आङो नांगौबा आंखौ सोरजों जादों सोर हौवाजों दैदेनजों आंखौ बिदि ना आंनो मेडिकेल रिपर्ट आं होगोन आंनो नांगौ होमबासो आङो मानिनानै लानो हानाय जागोन आरोना हौवाबाबो आङो माने आं बोरैबा मोनजोबबाय आं लाजिबाय आरोना गावनि जाम्बाखौनो देखायजोब्बायबा आं माथो खालामबावनो आङो ओंखायनो बुंदों हनै बिदि बुंबाय थायोबा माने नङागारा बुंजाबा रागा जोङो बयबो गावनि हिनजावखौनोथ' बेफोरबायदि आङो बादा होनानै दोनबाय आरोना माबा मोनसे एक्सन लानो मानो ओमफ्राय माने एसे माबादो गाज्रिबाबो मोजांबाबो होननानै आङो बादा होनानै दोनदों आरोना गावनि हिनजावखौथ' बेफोरबायदि फेसबुकआवथ' नाम्बार होलाबाय नाङाना बिखि मानसि मोजां नामा गावनि हिनजावखौनो भाइरेल खालामनाया गावनि हिनजावखौहाय बिखि मानसि मोजां जेन'बा बेफोरबायदिखौथ' मानो बिदि होनांगौ बि जेन'बा आंनो दङना आंनो दङ बबे जायगायाव जागोन दे दोनगासिनो दङ आंनो दङ मिथिबाय दा आंनो दङ प्रुफ होग्रोनानै बुंथों आंखौ आं मा जादों गथ' लोमजानायखायसो आं लाबोदोंमोन बेफोरबायदि होनो नाङाना गावबागाव फिसाया गावनि गथ'खौसो लाबोदों मोजां जागोन होननानैहाय ओमफ्राय बेयाव माबा मोनसे गाज्रि दं नामा बेयावहाय माबा आंनि हौवाजों गाज्रि सोमोन्दो दंलायनो आंनो दङ आंसो लिंहरदों नैबे आब' खनजिथाखौहाय जोंनाव लाबो माबो होननानैहाय ओमफ्राय दा हामबाय उन्दैया मोजां जाबाय आरोना बेफोरबायदि होनो नाङा दै खिन्थु आं रागा जोंबाथाय मिथिबाय दा आं हमथानानैसो दङ नैबे आब' खनजिथाया आंखौ बुंगासिनो आरोना एसे दैज' हमथ' एसे लासैयै माबागोन जालांगोन गासिबो होनबाय नालाय बिदि होनो नाङा दाथ' फेसबुकआवहाय गोसारजोब्बाय आरोना एसेल' माबा मोननांगौ आरोना गोसारनाया मोनथिजोबनो आं खिन्थु रागा जोङो गाज्रिया गोसारनो टाइम नाङा